दिनै थाबायालासिनो नैबे बलजों खामानिखौ मावजोबगोन आं है हे सिकेटआबो फैखाबाय माथो खाथियाव आं दिनै थाबाया हलायगोन मानबायगोन अब्लाबो थाबाया हेलमेट गाना दै दा बेयाव फाइन लाजालायगोन नोंसोरो दे थांदो सोर बेलाय सिख्लायालाय नोंखौ फिथेंलायनासो खुदुमलायबावगोनबा आङो जाम्बि आयु लाक्स गोजौसो बिलिरलायबावो फाग्लिया रायजोफोर नायदो आं मानि थाखाय बिदि बिरलाबायनो हादों दिनै हरलाबायनो हादों आंनाव दङना नैबे लाक्स कजिया मोना फाग्ला होमालासो नामा थाइजौखौ होनो ना हिनजावखौ लानो ना मानो जायो मा नुखांलाय आया हे सोर बे थाइजौ सिथासेनि थाखाय आं हिनजावखौ खोमोनना लानो माबा मोनसे खालामदों गारबे मा जालां बुहुमनि जेसेबां थाइजौ बिदि बेयावनो दंजोबो बेखौ जों चक्रजों दानफ्लेनानै बानायो बेखौथ' माथो आं होनोनो बावबावबाय नोंनो आंखौ नांगौना नांला नै एलाखौ बथलसेबा बेखौ हिनजावनो होदो मा नोंनो हरमोन नांसिगौ आरो आङो नो सना लांफैदो गोबाव थाखो हांसो बिदैया बिगुरा मा जादों बेलाय जानो हरा दा होनो आं नोंनो जों सानैजों खि एरख'लायग्रा बिदा फंबाय नाथाय थाइजौ सिथासे सिदा खालामबाय बुनो गोसो जायो आं आदाखौ नाथाय बुबाथाय डाक्टारखौ लेंहरनाङो फैसाबो थांगोन हे सोर बे थाइजौ थाखायनो आं आदाखौ बुनोसै थाइजौ जास्लायस्लाय माजा लों बेयाव थाइजौनि रसा बांसिन थाया रानना लोंनो हायो बा मालाय बेनासो लोंनो आदा जाम्बा थाइजौआसो गोथावसिन जा थाइजौआ हरदोब्रा है लोंजोब्बायसो जोबथारसिगोन हरदो